माथाय सिनि बालाब सिनि सिरि बि अब्ला नोंसोरनो होनाय जागोन नागिर अब्ला नोंसोरो मोनगोन दराव सौ अब्ला नोंसोरनो खेवनानै होनाय जागोन। हे इसोर नों जोंनि नखराव लोगोसे था आफा आंनि बिसायजों नों लोगोआव था फोरबु बिथांखौ नों जौ सेरेबनिफ्राय गोजान खालाम फोरबु दिनै सानसेयाव जेसेबां सैताननि आनजादफोर दंमोन फोरबु बेफोर गासैखौबो नों गोजान खालाम आफा बे गुसुं आरजनि फिननायखौ बिना जिसु ख्रिस्टनि मुङाव बिबाय आमेन। फैसा बोरो मा फैसा आंलाय मा मिथिगौ आं मोनाखै। आंनालाय दिनै गोसोखौ मानो इसेबां गिलिर मोनदों हे इसोर नों आंनि बिसायजों लोगोसे था। Jase, eyang wis tinja ada na hilai. मा बोराय ओइ बोराय मा जाखो नोंलाय बोराय बोराय ओइ बोराय बोराय ओइ बोराय बोराय ओइ बोराय बोराय नों मानो बिदि खालामना लाखो इसोर आं दिनै मा मावखो मिन्थिया हसिया गुबुननि फिसाखौ आं गोबां मानि दुखु होबाय आंखौ निमाहा हो इसोर आंखौ निमाहा हो आं सासे पापी आंखौ निमाहा हो बिमा आंखौ निमाहा हो जायनि जाहोनाव आं दिनै
बे फिथाइखौ मोनदों। बिमा रथ'लाय आंखौ निमाहा हो बिमा। आं मिथिखायो गोबांमानि गोरोन्थि मावबाय। आं सासे पापि। आंखौ निमाहा हो बिमा। आंखौ निमाहा हो। जाबाय बोराय जाबाय, गोरोन्थिया गासैहाबो जाखायो। हेल' एभ्रिवान, आं निगाश नार्जारि। गिबियावनो आंनि इउटुब चेनेल नायगिरि नोंथांमोन बयनिसिमबो आंनि अननाय खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। आं गिबियावनो निमाहा बिग्रोनाय थाबाय। आंनि जुदि बे भिडिअनि गेजेरजों सोरनिबा गोसोखौ दुखु मोनहोदों एबा सोरनिबा जिउ जारिमिनजों गोरोबफ्लांबायबा अन्नानै आंखौ निमाहा खालामगोन। आंनि भिडिअआव फैनायनि जाहोनानो जाहैबाय जोंहा भिडिअआ जाबायदि जानांगौ बेबायदि लाबोनो हायाखै। माखासे प्रब्लेमनि थाखाय आं भिडिअखौ मोजां लाबोनो हायासै आरो जोंहा जा भिडिअ दंमोन आं बेखौनो हगारनाय जाबाय। मानो होनब्ला ओरैनो लानानै दोनस्लायस्लाय आं हगारनायानो साबसिन जागोन होननानै आं हगारबाय। भिडिअआ जोंहा सुदा लादोंमोन, ओमफ्राय माखासे प्रब्लेमनि गेजेरजों सुदा माने एडिट खालामनाय टाइमावनो माखासे प्रब्लेमनि थाखाय फुटेजफोरा डिलेट जाजोब्बाय। डिलेट जानायनि जाहोनावनो आं जाबायदि भिडिअ लाबोनांगौ बिदि लाबोनो हायासै आरो भिडिअखौ नोंथांमोन गोबाङानो बुजियाबो जानो हागौ। जेनेब्ला आंनि दा भिडिअआथ' गेजेर ससेनिफ्रायसो फैनाय जाबाय। आसा थाबाय आंनि गुबुन भिडिअफोर फैबाय थानाय भिडिअफोरा जेन आं बेनिफ्राय बांसिन मोजां भिडिअ लाबोनो हायो। आरो लोगोसेनो जुदि आंनि बे भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होगोन लोगोफोर। थेंक इउ।